लोगोफोर आङो जे नोंथांमोननो सप्तासेनि सिगां भिडिअ होदोंमोन हिन्जाव गोदान लायनाय नैबे हाबाया दिनै जाबाय आरो ने लोगोफोर माने जानुवारि 30 तारिखआव लायदोंमोन ना जोंहा ढेकियाजुलि थेलामारा सिलिखाबारि होननाय गामियाव लायदोंमोन हिन्जाव गोदाना नै बिथाङा बेनो बेनिफ्राय आरो दिनै जानुवारि 8 तारिख दिनै नैबेयाव हौवासा लागोनियाव हाबा खालामबाय आरो ने माने दाखालि बावैथ' रायजो बिदाय खालामनानैसो हरनायमोन नालाय बेनिफ्राय दिनैहाय बेयाव रेजिस्टार होबाय आरो ने बेप्टिस्ट नेमाव बिथांमोननिया जाहैबाय माने CNI मिसन बेनिफ्राय आरो जोंनिया जाहैबाय बेप्टिस्ट मिसन दिनै बिथांमोनखौ जोंनि बेप्टिस्टनि नियम बायदियै बिथांमोनखौ गोथार जुलि होनाय जाबाय आरो रायजो राजानि साखि लानानै गोथार खोलोमसालि न'आव बिथांमोनखौ गोथार जुलि होनाय जाबाय दिनै सिलिखाबारिनिफ्राय लाबोनानै नैबे भिथोर सनायाव हाबा खालामबाय आरोना बे लोगोफोर आङो बेसांखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो फोरमायबाय माने आङो रेजिस्टारनि टाइमाव आङो थानाय जायासै आरो भिडिअ खालामनाय जायासै दे लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै आङो माखासे जाहोननि थाखाय आङो फुङाव थाब सफैनो हायासै अब्लाबो बेलासे समाव फैनानै आङो नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना जा हिन्जाव गोदाननि डिटेल्सखौबो आङो बुंखाबाय आरो हौवा गोदाननि डिटेल्स गामिखौथ' मिथिखायो जोंहा सनाइनि भिथोर सनाइ होननानै बुङो आरो बे गामिखौ हौवासा गोदाननि नामा जाहैबाय जोंहा बिलिस दैमारि भिथोर सनाइ बेप्टिस्ट मण्डलिनि दे अब्ला लोगोफोर बे लोगोफोरनि हाबायाव बिलिस बेनिफ्राय मा बियो नामखौ मिथिलालै सफैलायबाय हाबा जानो नै बिहामजो मोननायनि खुसिथार मालाय बिथिं एसे नायब्रा बिहामजो मोननायनि खुसिथार एसे सिंथिं हाबलांनोसै लोगोफोर माने आङो दासो सफैबाय लेट जाबाय दिनै अब्लाबो दिन्थिलांनो नाजानोसै एसे हाबाया सोरनि आङो दायो दरा गोदान खैना गोदानखौसो दिन्थिनोसै आरोना लोगोफोर फुरा भिर जानानै दंखायो माने हाबायाव जिरायथ'दो दसे जाखो केमेराया मा जाखो नालाय बनायबायसो थाबाय माथो केमेराया मा जाखो होनदों दे खेबदो माने बिराद भिरखालै हौवा गोदान हिन्जाव गोदानानै बिथांमोनानो
बाहागो लालायनोसै लोगोफोर नै जायगा फुल जाना दङ दा बिनि उनाव जोंबो सुबिदा लानानै जानो नाजानोसै माने हाबा होनना बुङोब्लाथ' मिथिखायो जानायानोसै आरो बर'नि हाबायाव मा मा आइटेम थायो बेखौथ' मिथिखायो दालि सबाय दाउ अमा ना गोसो बायदि जा आरोना बर'नि हाबाबाथाय जानाय गैयाबाथाय हाबा गैया बर'नि हाबा होनना बुङोब्ला फुरा जानाय ओंखायनो जोंबो सुबिदा लानोसै दसे उनाव जानो थाखाय मालाय बेवाइ मोननायनि खुसि नै सासे बेवाइ मोननायनि बिराद खुसि जादों बिराद रंगासिनो बेवाइ मोननायनि हा दासो फैदों थिग दङ फुरा लंगर पार्टि नै बिथिं नै बिथिं संग्रा खावग्राफोर बिथांमोन गैयाबानो हाबा होनना बुंबाबो मोनजाया दे बिथांमोननि सायावसो हाबाया जायो माने संग्रा खावग्रा गैयाबाथाय जाखाया नै बिथांमोननि थाखायसो हाबाया जादों होनना बुंजायो नंगौना नङा हाबायाव संग्रा खावग्रा देलायनाय माबाजोंथ' जायाना संनाय खावनायजोंसो हाबा बर'नि हाबा होनना बुंबा मिथिखायो लोगोफोर जानाया ओरैबायदि हेभि जायो अमा बेदर दाउ बेदर ना मा जानो नै बिथिं बेसेराफोर मावग्राफोरा नै बिथिं डाइनिंआव थांना जाहैनो खाबु मोनैनि थाखाय बिथिंनो जानो गोनां जाबाय नै वाव बर'नि हाबालै बेनो अमा गैयाबाथाय हाबा जाखाया ना बर'नि हाबाया मथा मथि 7 कुइन्टेलसो जानायमोन नामालै अमाया नै बिथिं नै मालाय बिहामजो मोननाय बिराद खुसि दा मोसानांगोन बियो बिहामजोनि मोसानांगोन मानो मोसाया बिहामजो मोननायावलाय आरो बिनिफ्रायथ' सुबिदा गैलाना मोसानो नंगौना नङा बेनो लास्ट बिया नंगौना नङा मोसानांगोन मोसायाबा माहा जानो नङा न'नि हिसाबैथ' जाबायना बिनि थाखाय लास्ट जाबायना दे नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांगोन आं आरो जोंहा हाबा जाखांनायनि उनाव जाखां लोंखां आरो बर'नि हाबायाव मोसानाय जायो मोसानायखौबो दिन्थिनो नाजागोन आं दा लोगोफोर ओंखाम जाखांनानै दायो गय ओंखाम जाखांनानै गय मोनजायाबा हाबा जानाय बायदि मोना ना माने हाबायाव बेदर जाबाय बेदर जाखांनानै दा ओमफ्राय गय मोनजायाबाथ' खुगाखौ मोजां मोनजाया बेनिखायनो हाबा जाखांनाय लोगो लोगो गय जानांगौ लोगोफोर बर'नि हाबा होनबा आरो गय गैयाबाथ' हाबा जाखाया गया गोनांथि खाथार ओंखामखौ दा मोनजा दा मोनजा बेदरखौ मोनजा दा मोनजा गय मोनजाबानो जायो हाबायाव नङा नङा गयखौ नांखाथारगौ नों गयखौ मोनजायाबा दुखु मोनो दै हाबायाव गय मोनजायाबा बर'नि हाबायाव गय मोनजायाबा फाथैसो गैला नां ना गय जाफै रायजोफोर नै गय जायो नै सिख्लाफोराबो हाथाय गोजा जायो जानाङा गयखौ आरो जोंहा बिथिं दामनाय देनाय सोलिगासिनो जानायमोन दा एबार आङो बिथिं दामनाय देनायखौ एसे दिन्थिनो नाजानोसै आरो लोगोफोर आलासिफोरा बिराद भिर जानानै दङ नै माने थाङा र' फैनाय दङ ओइ रेंगोना फैबाय दे जाथोना दे जिराय कन्टिनिउ जिरायथाव फैनाय जाखांबाय आं नों जाबाय दे दा जाबाव खनसे जोंहा नै बिथिं दामनाय देनाया सोलिगासिनो दरा गोदान खैना गोदान नै बिथिं आं जानायथिं बाहागो लाहैबाय जानायथिं बाहागो लाहैनानै दा बिथिं फैलायबाय नै मोसाजेननोसै जोंहा नै बिथिं हाबायावथ' बे
जानाय आरो मोसानाय मावनाय दांनाय जानाय मोसानाय मोसा हिनजाव गोदान हौवा गोदाना ओंखामखौनो मोनजायाखै बेसोराफोर देरनेसि मोसानाय सोलिजेनबाय मोसादो नोंबो मोसालाय खनसे